जों टप फाइभआव उथ्रिसार जानो हादों बिथांनि सायाव खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आरो आंनि चेनेलाव फिन बरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ आरो आंबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ दिनै जोंहा जारौखौ थांनाय दाखालिनि HSLC आनजादाव 82.17% लानानै पास खालामनो हादों दायो बेखौ क'क्राझार दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनिनो ओरै सा एरियायाव थानाय कारिगाव हाइ स्कुलाव फरायनो नागिरदों दायो टप फाइभआव मार्च जावहैनो हादों नोंथांमोना बिदिब्ला जोंजों लोगोसे दिनैनि बरायनाय हाबाफारियाव मा रोखोम बरायो नोंथांमोना नायलांनो हागोन आङो हागौमानि नोंथांमोननो शेयार खालामनो बिदिब्ला आंजों लोगोसे नै देलायगासिनो दङ थांनो ओंखारबाय जारौआ थांनो ओंखारबाय मालाय देलायगासिनो देलायखांबाय जारौ थांसै माबायदि मोनगोन नोङो बरायजानो मोननानै माबायदि मोनगोन दायो मोजां मोनगोन आरो गासैखौबो इयुन जोलै लोगोफोरखौ मा बुंहरनो सानो नोंथांमोनाबो हागौमानि खस्थ' खालामबानो जाबाय मानो होनोब्ला खस्थ'नि फिथाइया गोदै जायो होनना बयबो बुङो आरो आंबो मोनदों स' नोंथांमोनखौबो खस्थ' खालामनो थाखाय खावलायहरनाय जाबाय आरो माबायदि फरायनांगौ खोन्थानानै हरदो एसे आगैमोननो एसे गोसो होनानै फरायनांगौ आरो मा होनो जे साबजेक्टखौ बांसिन गोरा मोनो बे साबजेक्टखौ बांसिनै फरायनांगौ स' बेखौनो बुंनो सानो आरो दे फैदो होमबा दे मोदोम मावनो नाङा दे दायो दे थ' आंबो दोनलांसै बिफाबो थांगोन लोगोफोर Deborah Warway nih. नै लोगोफोर फरायगासिनो दं माखासेखौ बिमा बिसोरो लोगोफोर आंनि फिसाजो रिम्बा फरायजानो मोनसिगोन ना नानि माबायदि मोनदों बेसेबां पारसेन्ट नोंना 80 मोजां हादों होनबालाय फरायजानो मोनसिगोन ना डलि बेनानो हाइस जानानै दङ लोगोफोर डलि दाख्लै फरायजादों नोंना बेसेबां पारसेन्ट नानि 92 बिमा जिरायथ'नानै दङ दसे आब' बिराद थाफायोमोन नामा नोंलाय फिसाजोजों फरायनायाव खैथासिम फरायहैयोमोन आब' नोङो
गोबाव थिन घन्टा बिलाइजों 3 घन्टायानो जायो। फरिखा खाथिबा 3निफ्राय 5 घन्टासिम। मोजां फरायोमोन दे। जोंनाथ' बारा फराया ओरैनो। मोजां जाबाय दे, मोजां गोजोननाय थाबाय। फिसाजोखौ बिराद मोजां गाइड खालामदों आब'आ। क'क्राझार जिल्लायाव बेनो हाइस्ट जानानै दं लोगोफोर। दलेना बसुमतारी ना? हा? दलि दलिनासो होननाय खोनादों। दलि नार्जारि। थेंक इउ मोजां फरायनायनि थाखाय। नै जोंना नानिमोनहा बारा हायासै, बिस्रा नाजादोंमोन बिस्राबो। बेना 82.17%। आंहानि फिसाजो बे लोगोफोर। जारौनि लोगो बे बेस्ट फ्रेन्ड जारौनि 80 थांदों बिनिया। जि गं फाथिलायबाय थादोंमोन आरो सानैजों नारा नाथा। दे गोजोननाय थाबाय। आब'ना बेसेबां ओमफ्राय फिसाजोआ? 80.67। फिसाजोना फिसालाबो? फिसाजो। बहा दं स्टुडेन्टआ? दा फैयासै। जोंनिया स्कुल एबसेन्ट खालामनानै फैबाय। 500 थाखा फाइन लासिगोन। एप्लिकेसन होनोसै। ओमफ्राय आब'नालाय? 89। 80 बर'नि बबेयाव फरायोमोन आब'? UN आव। 89 होनबा दलिजों नारा नाथाब जादों आरो। दे गोजोननाय थाबाय। जोंना खमसिन होनबालाय ना? गामि काजलगुरि लासै हालागल जिल्ला क'क्राझार। देबरगाव सिगांनि दङ साइटेसनावहाय नैबाव टाइपिं मिस्टेक खालामदों। बिथांमोननिसिमबो आङो बे समाव जोंनि जिल्ला आफादनि क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि बिथां लाथिया बसुमतारी सारखौ आं बे समाव बान्थाखौ बा मान बिलाइखौ गथायनो खावलायदों। बिथाङा बड'आव 82, इंलिसाव 82, ससियेल साइन्सआव 82, जेनेरेल साइन्सआव 77, जेनेरेल मेथ्सआव 78, एग्रिकालचार रावहाय 90, मोनथाम साबजेक्टआव लेटार टटेल 490, जौखोन्दो 82.16। बिथाङा देबरगाव गोजौ फरायसालिनिफ्राय बिथांखौ बयबो आखाइ खबनानै बरायनो थाखाय आं खावलायबाय। बिथाङा देबरगाव गोजौ सरकारि फरायसालियाव फरायनानै बिथाङा जोंनि टप 5 आव उथ्रिसार जानो हादों। बिथांनि थाखाय आङो सा क'क्राझार दाखला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गोसो गोरबोनिफ्राय बिथांनिसिम आङो साबायखर बावबाय। लोगोसे बिथांनि दिथागिरि बिमा बिफानिसिम आंनि जे गोरबोनि बयनिसिमबो फुंबिलिनि जि गाहाम हामलायथि बेखौ बावहरनायजों सा क'क्राझार दाखला दुलाराय बर' फरायसा आफाद नि सिङाव थानाय टप 5 उथ्रिसार जानो हानाय बयनिख्रुइबो बांसिन दाखलानि सिङाव बयनिख्रुइबो बांसिन मार्क लानानै जोंनि दाखलानि टप 5 आव उथ्रिसार जानो हानाय फरायसा बिथांमोनखौ बरायनाय आरो मान बावनायनि मोनसे फोरबो हाबाफारियाव बाहागो लानो हानाय मिरु आरो जिल्ला एबसुनि दैदेनगिरि बिथांमोन आरो माइगाव बाथौ फरायसालिनि डाइरेक्टर JD एकाडेमिनि प्रिन्सिपाल हाबाफारियाव बरायना होनानै हांख्रायनानै लाबोजानाय फरायसुला फरायसुलि बिथांमोन बिथांमोननि दिथागिरि बा बिमा बिफा सिबिजाथाव खुलुमजाथाव मानव गेदेर बिथांमोन बाहागो लानो हानाय कारिगाव गोजौ फरायसालि फरायसालि सामलाय आफादनि आफादगिरिजों लोगोसे फरायसालि मिसन बिथांमोन जोंनि दखरा आफादनि फोसावगिरिजों लोगोसे गुबुन गुबुन बिफानाव थानाय मावथि बिथांमोन हाबाफारियाव एसे आगोलसो कारिगाव जिल्ला सेबसुजों टप 10 मासियाव लिरनो हानानै मान बावजानाय साफ्रोमबो फरायसुला फरायसुलि लोगोसे बिथांमोननि बिमा बिफा
हाबाफारियाव बाहागो लानो हानाय कारिगाव गोजौ फरायसालिनि फरायसुला फरायसुलिफोर नोंथांमोन माइरं आरो दिनै हादोरनि फरायसुला फरायसुलिफोर नोंथांमोन बे समावनो गासैबो समाजावफोरखौ न'खर दानाय फरायसा आफादनि जानानै आंनि जे गेदेमाफोरनि सिमांनि फोरमायनाय सिबिनाय बावहरबाय लोगोसेनो फरायसुला फरायसुलिफोर नोंथांमोननो आंनि जे गोसो गोरबोनि जे गाहाम हामलायथि बेखौ बावहरबाय लोगोसेनो नोंथांमोन गासैबो सहाय मदद मोनगोननि मिजिंजों दिनैनि बे हाबाफारिनि जे आफादगिरि मासि बेखौ आं फोजोबनानै लाबाय लोगोसेनो मोजां हाबाफारि बायदियै जाय बिथांमोनहा जोंनि आलादा रायजोफोरजों थांनानै बा आलादा रायजोनि सोमावसारनायाव गावबा गावनि जे बेसेन गोसा जिउखौ बावलांबाय जाय बिथांमोननि गोथार जिउ गैया जों सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो हायो बिथांमोननि थाखाय आफानि खाथियाव दान्दिसे सम गसंनानै जों बयबो सिरियै आरज गाबनो थाखाय आं बे समाव बाहागो लानो हानाय आलासि बिथांमोनजों लोगोसे गासैबो फरायसुला फरायसुलिनि नोंथांमोनखौ गसंनानै सिरियै जोंनि मुलुगफोरनि मुङै दान्दिसे इसोरनि खाथियाव आरज खालामनो थाखाय बे समाव खावलायदों बयखौबो गसंनो थाखाय खावलायबाय कारिगाव दालाइसा आफादाबो बे हाबाफारिखौनो मावफुंदों जयैनो बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय जोंनिनो मिरुदुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म सार आरो बिथांनिसिम आरो बे हाबाफारियावनो बाहागो लाफैबावनो हादों जोंनिनो क'क्राझार जिल्ला